ओरैबायदि जाबायलै थांखु पेकेटसखौ बायनानै जानो थाखाय अबस्थायानो जाला। नंगौलै बुन्दु थांखुखौलाय मा होनबावनो ना बेदर मोनजायैयानो सप्ता खननै जाबाय आङो। बेखार जिबन थांखुखौनो बायनानै जानो हायाखैबा जों हिनजावखौ बोरै लानो हानो? माबा मोनसे राहा खालामनांसिगोन। नंगौलै बुन्दु। औ आदा लुद्रुनाव एसे बेरायहैसै नामा? बियो हिनजावबो लाखाबाय एक्सपिरियेन्सआ एसे बाराबो थानो हागौ ना बेनाव एसे आइडिया लायनोसै। थौ सावरायनि थौ। नोंसोरसो औलै आदा लुद्रु ओमफ्राय मा गोसो जानानै मा गरम जानानै मा गोसो जानानै गेलेफिनखो नोङो? बेखौथ' गारबायमोन हिनजाव लानानै। गरम जानो माने बेसेबां हिनजावजों रायजाबावनो आंलाय ना बेदरखौनो बायनो हाला ओरैबायदि बेखार जिबन जाबाय। ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय खामानिबो गैया दामानिबो गैया बुलायनाय खाराथि मोनसुरियाखौनो एसे प्रेक्टिस खालामफिनबाय आङो। एसे सिगि सग' मोनबाय बायखोबा एबार। बेखायनोथ' बे बेखार जिबनखाय नोंनावहाय एसे नलेज लानो फैदों आङो। औलै आदा। I have understood the matter. होमब्ला नोंसिनावबो बेखार जिबन जाबाय हिनजाव लाया गारा। फै एसे रायज्लायनोसै होनबा फै। खर'आ सागाल जाबाय माथो नोंना। ओइ बिमा नै आलासि फैदों दै लाबो दे जिरायदो। ओइ बिमा थाब लाबो माबार साहा फुदुं। जिराय नोंबो। ओमफ्राय खानायखौलाय मा साननानै बिदि हजालाबायखो लुद्रु बसुमतारी? मा बुंनो बेखार जिबननि गरम माखौ खिथेर होखारबावनो खानायखौसो लाखा हनानै बुजायबाय आं रायजोनो। बाजैया अभारसो देलायसिनग्रा जाबाय नामाब्रा? देलायालै फाग्ला हाबा जाबा साइस जाखायो हिनजावफ्रा। गोदो बारा साबसिन नङामोन नालाय दा साबसिन जाथारबायब्रा। औलै आदानि हिनजावा माथो साबसिननिफ्राय साबसिन गावदांदां जों नुबाय। आं ओंखाम खहाबनायनि साइस गुफुरखौ नायनानै लाखादोंब्रा। जोंबो फिसा सानै गोनांखौ नागिरनानै लानोसै नामा? थोस फाग्ला। नोंसिना बे आबां जाबां मिनिनायल'सै खामानियावथ' जेबो गैखाया नालाय नोंसोरो। देलै बाजै जोंहाबो एसे सम सम मिनिलांनांगौबो। ओमफ्राय बाजै दिनै सानसुनि मा जाग्रा लोंग्रा खालामखो ओंख्रिफ्रा? मा होनबावनो आगै बेदर मोनजायैया सप्ता खननैसो जानोसै। जेबो खामानि गैयाना नोंदैयाबो। हनै जेबो खामानि गैयिनि जुनैनो खर'सो लान्था हमना लाजोब्बाय रागा जोंनानैहाय। ओइ बिमा बेफोरखौलाय मा रायलायबाय थानांगौ साहाया थाब फुदुंना लाबोदो। बेखार गोजाना बेस्राफोर दखानफ्राव साहाखौनो बायनानै लोंनो हाया खोमा ना? गिलासाव लाबो गिलासाव साहाखौ गोदोनाफा लोंलांथों। बे बाबु जालांनाय बिस्कुटआ आद्रा दङना बेखौनो लाबोदो थुरसियाव लाबो ना मा होनो? थांखु बायनो फैसायानो गैखाला जोंनाबो। दे र' आं फुदुंहैनि। बेखार जिबन। ओमफ्राय आदा बाजैया माथो किसमिस काजु बादाम जानाय बायदि फुंगागा जाखो? फिसायो मालाय सम सम। नोंसो जाया नामा किसमिसखौ? आंबो जायो जानो एसे जाब्लाबो लोंब्लाबो आंना बिदिनोसै बथल साइज। नोंना गोदोनिफ्रायनो अबसे बिदिनोखालै जाब्लाबो बेनो जायाब्लाबो बेनो। ओंखायनोथ' आंखौ दाबो 38 बोसोर जाब्लाबो 20 बोसोर 16 बोसोरनि नुयो। बिदिनोसै मा जाबावनांगौ दे बेखारानो बारा जाबाय थांखु पेकेटखौनो बायनानै जानो हाला आर्मि सोलिनाय नै बिखो गैया बेखार। औलै आदा नों एसे आइडिया होदो। थाखा खामायनायनि आइडिया? औ थाखा खामायनायनि खोथाखौथ' मा बुंबावनो भाइफोर बिटिसिआव जोंनियाव नै सरखारफ्रा खालि बिटिसिआव खेलाखौनो कम्पिटिसनखौनो बल खेलाल' होफैयो। जेरावबो बल खेलाल' खेलायानो। हा जों बैसो थांनाय मानसिया बोरै बल खेला जोनानै थाखा खामायनो हानांगौ जायाखै? नंगौ नाङा? नंगौब्रा। बे फरेन आमेरिकानि बायदिनो बन सिननायनि खेला माबा साइकेल सालायनायनि खेला
मटर साइकेल सालायनायनि खेला नङा होमबा माइ गायनायनि कम्पिटिसन नो बेफोरखौ होनांगौब्रा होमबासोना जोंबो देरहानानै थाखा खामायनायनि चान्सखौ मोनगोन नंगौ नाङा नंगौब्रा आयौ जा साननो गोरोंलै नोङो नंगौदां दा बायदियाव लुद्र बन सिननायनि बादि दङबा ना फार्स्ट प्राइजखौ आं मोनगोन फार्स्ट प्राइजनि फैसाखौ आं लागोन दाबो ब्लेक गोबावजों आखायाव हाना आखायाबो वा खरिया खाजोबनाय दा बायदियाव खारलायनाय बायदि होयोबा आंजों रावबो हानाय नङा 50 किल'मिटारखौ आं खारनो हाखायो 20 मिनिटावनो नोंगौ आंबो फोथायनाय दं नोंसिनि सायाव नाथाय नोंसोर सुबिदाखौसो मोनाखै नङा होमबा जोंखौ नायस'ना जोंबो थाग्राना नंगौब्रा बेबो आर्मि सोलिगोन पाक्काखा आंबो माबा मोनसे सोलिगोन ना जोंफोरखौ मानो नायस'ना जों गामि सिंनिखौ मानो नायस'ना जों बायदि सेंग्रा दिखुराखौ नागिरनांगौब्रा गिदिर मानसिफ्रा नङा होमबा लुद्रु नै साहा लाबोबाय लोंदो बिस्कुटाबो जादो न' लोंदो दे बिमा नोंबो सियार लानानै जिरायफैदो एसे रायज्लायनोसै नै टेनसना फंबायफ्रा सियार लाबो लों साहाखौ ओरै सोरनावबा हाबनानै खाबथामसो लोंलांबाव बेखार जेंनाया बिदिनोखा नालाय ओंखायनो मालायनावनो जानांगौ मालायनाव लोंनांगौ बेखार जेंनाया बिदिनोखा नालाय ओंखायनो मालायनावनो जानांगौ मालायनावनो लोंनांगौ गावनाव गैथ'आबा ना मा होनो जायोलै ने आदाने बेखार मानसियालाय माथो खालामबावनो ओमफ्राय नोंसोरो बेबायदिनो बेखार जिबन थाबाय थानोसै साबसिथिनि माइरं मोनाबाथ' नोंसोर रसा नांनानै थैजोबसिगौमोनहाय माथो खालामबावनो बाजै बिजनेस मावनो मथान थाखायानो गैया गोरिब मानसि नङाबाथ' जों बिजनेसखौ मावगौ ओंखायनो आं मोनसे आइडिया होनो सानदों नोंसिनो एबारनि फैगोन इलेक्सनाव ओंखारनांगौ माने ओरैबायदि जेसेबां गामिनि आरो गामि खाथिनि सेंग्रासा 18 बोसोर 19 बोसोर 20 बोसोर 22 बोसोर जानाय दं भटार कार्ड गोनांफोरखौ सेस रायलायनानै लोगो बानायजोब नोंसोरो मिथिबाय दा आंनाथ' एसे कानेक्सन दं नालाय आखाइ थिखोनानै जों साथामजों 10 लाख लानोसै बिसोरनो 2000 रानना हरसै बुजिबाय बे 10 लाखजोंनो नोंसोरो न'बो लुनो हागोन बाइकबो बायनो हागोन हिनजावबो लानो हागोन बिजनेसबो गेलेनो हागोन मिथिबाय औ नंगौथ' नंगौ आंनावथ' गोग्गोम लोगो दं ना नंगौ ज' बुथुमजोबनोसै जोङो जै बुथुमनानै जमा जाबाथाय होनबाथाय नोंनो खबर होनोसै जोङो सिन्था गैया डाइरेक्ट 300 जनसो सेंग्रा लानानै केन्डिडेटनाव थांनांगौ पार्टिनि लिडार सेक्रेटारिनाव थांनांगौ जा खोथा बुंनांगौ दं साहा बुंजोबसै आखाइ थिखोनोसै फैसाखौ 50 लाखसो लाबोनोसै जों साथामजों 10 लाख 30 लाखखौ रानना लानोसै ओमफ्राय बे 20 लाखखौ बिसोरनो जागोग्लै रानना होनोसै अके बे खोथाया जेने थेने जानांगोन नङाबा जोङो जिबनानो बेखार जासिगोन बुजिबाय दा मा ओंख्रि जाबोखो नोंस्रा? जोंना सबायजों दाउजों अमा गोरान एवनाय मैयानि खुसिया दंमोन बेखौ दहाय फुदुंनानै जाबाय ओमफ्राय ना बाथोन ओमफ्राय पापर ओमफ्राय दिंखिया एवनाय दंमोन ओमफ्राय मा दंबावो मा होनो मैखुन एवनाय हाग्रानिफ्राय लाबोनायमोन आरो बेखौ जानानै फैबाय आं आयु नंगौना नङा जाखो? नंगौब्रा नोंखौलाय मानो थगायनांगौ आंलाय नोंखौलाय माला थगायफेरखो जेबो इनकाम गैया माया माबेजों दाउ सबाय अमा गोरान एवनाय खुसिया मोनजाबाय बायनोसै थगायथारखाबाय बियो आंखौ ओमफ्राय नोंसिनालाय माथो ओंख्रि जाबोखो जोंना दालि जहल ना बाथोनल' ओमफ्राय नोङो बिदिनो ओरैनो बेखार थाबाय थानोसै माबा मोनसे मावला
मावनोथ' सानदों मावनोनो जेबो सुबिदाखौनो मोनाखै खिन्थु लुद्रुजोंहाय एबारहाय इलेक्सनाव ओंखारनांगोन आरोखि गैयाबाबो 10 लाखखौ मोनगोन आरो बेजोंनो ओंखारसां जों गासिखौबो फिक्स रायलायजोबखाबायमोन आरो नोंसोर सेंग्राफोरना बिदिनोसै साख्रिबो होसोनानै लानो रोंला मावनोबो रोंला बिजनेसनि लामाबो गैला बे इलेक्सनानोसै बहा 10 लाख मोननो नोंसोरलाय नोंसोर ओरैनो 5,000 10,000ल' मोनगोन मालाय लिडारफ्रानो लाजोबखायो गावसोरनो लानोनो थोआ आरो नोंसोरनो जेबो सिन्था दा खालाम नोङो इलेक्सनाव माबायदि थाखा लानांगौ बेनि ट्रेनिंखौ फुल होजोबखाबाय बबे ट्रेनिंखौथ' होफेराखै नोंलाय आर्मि पुलिस खारो गैया आरो साख्रि लानो एप्लाइ खालामो बेबो जाया आबाद मावनानै जानो होनो बिजनेस मावनानै जानो होनो जेबो जाया बेकार खालि ट्रेनिंल' मोजाङै साननानै नाय बिटिसिआव आंल' बेखार नङा फरायनाय फरायै गासिबो बेखार सोर साबेसे साख्रि मोन्दों सोर सासे थाखा खामायदों बिदि होननानै नोंबो बिसोरबायदि बेखार जाफानोसै जेबो मावला जेबो थाखा खामायला खामायनो होननानैथ' आं इलेक्सननि खोथाखौ बुंदों ना 10 लाखनि खोथाखौ खोनायाखै नोङो माबायदि होन्दों आङो इलेक्सन ओंखारबानो बेखौ आं मोनबाय मबाइल रिसार्ज सिन्थाय आंसो सोनानै हरनांगौ माबायदि बेखार सेंग्रा जाखो नोंलाय आयु गुबुन गार्लफ्रेन्ड मोनबा मा लांखायावनो आलदा बयफ्रेन्ड लाजाबायमोन नोङो आंखायसो सहायनानै दङ जेबो सिन्था दा खालाम आं माबा मोनसे खालामगासिनो दं ना आं बे इलेक्सनाव 10 लाख मोनबानो कार सेकेन्ड हेन्ड लागोन आरो न'खौनो आं बेजोंबो लुनानै लाजोबसिगोन बेजोंनो हाबा लानोसै नों माखौ गिदों कन्ट्रल खालाम केवल 1224 और तो डीडीबी डायरेक्ट 10,000 कैश पाबो देखो बाबा बासर सुबित तो मुझे दे दी होस बरखौ होखानानै थगायाथ' बरनि सिगां मोना फैसाखौ मोनगोन बरनि सिगां मोनगोन एसे जोंखौ फोथाया नामा गुन्दैखौनो मा एसे फोथायनाय गैया मोनगोनब्रा मोनगोन बरायनायनि सिगां मोनगोन ना नों जोंजोंल' थाफा 10,000 डायरेक्ट कैश मोनगोन बयनिबो देरसिन थगायनाय होनोब्ला इलेक्सनावनोलै सिगाङाव गोदै उनावबो फायखानानै दै बायदिसो एक बय खाबार नालागे हाँ আমি আছো ওই যে মাল খাবার জন্য হ্যাঁ गोसोआव लाबायथ' गहरे जाया भालो मटन माल खाया थाखो हाँ 3 दिन मटन थाकिया बायहरा लागे मारबा लागे हाँ ए अब हाँ जाओ जाओ बे हौवाजों जेबो जामारनाय नंला इलेक्सनाव 10 लाख मोनो होननाया बाइक गंसेखौनो बायनानै लानो हायासै ओरैबायदि बेकार हौवा बेबायदि हौवाखौ ब्रेकआप खालामनायानो मोजांसो जासिगोन आङो नङाबा रसासो नांसिगोन नङाब्ला बेखौ हाबा लायोबा उनाव बिराद खस्थ'सो मोनहैसिगोन आङो मेरला साख्रियावला नायफैयो बिसोरजोंनो थांनांसिगोन जायखिजाया बेखार नालाय बेखार जिबनानो बेखार साइकेलबो गैजाया बाइकबो गैजाया कारबो गैजाया इलेक्सनावबो गैया थगायजाबाय आं 10 लाखा खोनानायाल' मोजां मा जाबावनांगौ जिबना थाबायबोनायखाय एसे लेट जाबायलै नोंनालाय माथो दंबोयो लेटनि अनगा जिबनावलाय थैजासे लेट जासिगोन नोङो बोरोथो नोंनि इलेक्सनाव मोननाय थाखाजों गारि बायनो न' लुनो हाबा लानो होननाया मा जाखो जेबो गैया थगायजामारबाय आरो होनबा गैयालै हनै मालाय लिडारासो लाजोब्बाय बिदिनो जोंनो 5,000 मोनबाय बेनो नोंनि 10 लाखा दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआपसै दिनैनिफ्राय आंनाव कलबो दा खालामसै आरो मेसेजबो दा हरसै लोगो हमनोबो दा लेंहरसै साख्रियावला हौवा नायफैबानो आं थांनोसै आइ एम सरि आं थांबाय इलेक्सनावबो थगायजाबाय लिडारफोरजों दा गोसथोनायजों इमारजेन्सि ब्रेकआप जाबाय मा जाबावनांगौ जिबनालाय बनखौनो फोथायनो हाला जिबनानो खैफोरजोबसै